आइ पुवालिनि दालांखौ बेखेवनानै बे शिवरात्रिनि गोथार सानाव जोबोद मोजां मोनदों। बे ओनसोलनि बेटबारि आरो बे साहा ओनसोलनि रायजो राजाफोरनि थाखाय बियो जोबोद गिदिर मोनसे एचिभमेन्ट। गोबाव बोसोरनिफ्राय दालां गैयैनि थाखाय दैजों बारनाय बे मानसिफ्रा गोबां दैज्लां बोथोराव उसुबिदायाव गोग्लैनांगौमोन आरो बिथांमोननि हान्था मेला बायदिसिना मार्केटिं बिजनेस बेफार बानिज्य फरायसाफोर बयबो जोबोद खस्थ' मोननाङोमोन। नाथाय बे ब्रिजआ जानायनि उनाव बे ओनसोलनि रायजो राजानि थाखाय बयनिख्रुइ देरसिन जेंनाया जोब्बाय होननानै जों बुंनो हायो। दा आङो रायजो राजाफोरखौ खावलायो जे गोजोन थासारि फैबाय, लामा दालांबो जाबाय, दा जाहाथे बयबो फरायसाफोरखौ मोजाङै लेखा फरायहोनायाव, मोजां आबाद मावनायाव आरो समाजखौ मोजाङै जौगालांनायाव बयबो गोसो होयो। बयबो जाहाथे खौसेयै हारिनि एना एनिफोरखौ गारनानै खौसेयै आवगायलांनायनि थाखाय आवगायबोयो, आं बेखौनो खावलायो। आरो UPPL हान्जानिफ्राय आं स्पेसियेलि खावलायनो सानो जे UPPL हान्जानि थांखियानो जाबाय सोरगिदिं जौगानाय, ओनसोलाव गोजोन थासारि लाबोनाय आरो जोंनि माहारिनि गासैबो जेंनाफोरखौ सुस्रांनानै बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ दायित्व होलांनाय जि गेरेमसा बर' माहारि, बेखौ दानायानो जोंनि थांखि। दा बे थांखियाव जाफुंसार जानांगौब्ला जों खौसेयै आवगायलांनांगोन। दा बेनिखायनो गासैबो थाखोनि सुबुंफोरखौ आङो खौसे जानो खावलायदों। लोगोसे चिरां जिल्लानि साहा ओनसोलाव बे बोसोरथामाव ओरैबायदि माखासे खामानि जादों जिखौ जोङो बिसायख'थियाव फोसावदोंमोन जे एबार डेभेलपमेन्टआ खोलाहानिफ्राय नङा साहानिफ्राय जानांगौ। बेबायदिनो दिनै साहा ओनसोलाव दैनि जगान माखासे JJMनि गेजेरजों जगान होनाय, लामा दालां बायदिसिना स्कुलफोरखौ थिग खालामनाय, बे गासैबो खामानिया सोलिगासिनो दङ। दा नंखायनो चिरां जिल्लानि साहा ओनसोलनि रायजो राजाया जाहाथे जेबो गोनो गोथो जाया, गोख्रोङै गसङो आरो फैबाय थानाय लकसभा बिसायख'थिया फैगासिनो दङ। जोंनि जि दानि थासारि बेखौ आरोबाव फोसाबनो, आरोबाव जौगाहोनो थाखाय जोंनो सासे गोख्रों MPनि गोनां जागोन। दा नंखायनो गासैबो रायजो राजाया जाहाथे खौसे जानानै बयबो गसङो, आं बेखौ खावलायदों। 69 कौटिनि बेयो दालाङा आरो 916 मिटार गोलाव। मोनसे सानजा ओनसोलनि जेंनाया गोबां जेंनाया जोबनो थांबाय सार, माबायदि सानदों नोंथाङा, माबायदि जेंनाया जोबगोन होननानै सानदों? दिनैनि साना जोंनि बृहत्तर नैबे आइ पुवालि दालांनि गेजेरजों जे बेखौ बेखेवनाय लोगो लोगोनो जोंनि औगुरि पाटाबारि ओनसोल, टुक्राझार ओनसोल, बेंटल ओनसोल, खैलामैला आमटेका ओनसोल, बे ओनसोलजों मोनसे कानेक्सननि मोनसे लामा खुलिबाय। बेनिख्रुइ आरो गोजोनथावसिन बाथ्रा दं होननानै आं सानो। बेखौ बयबो रायजोफ्रा गोदोनिफ्राय लुबैबोदोंमोन। थांलाय फैलाय दैज्लां जाबा बन्द जायो, बेबायदि मोनसे थासारिमोन। दिनै बे जेंनाया दिनै जोब्बाय। बे दालांनि गेजेरजों जोंनि हान्था मेलाया साबसिन जाबाय आरो बेजों फैनाय लोगो लोगो जोंनि सोलोंथाइनि बेबस्था, जोंनि थांलाय फैलाय फैनाय लोगो लोगो जोंनि बेफार बानिज्यनि बेबस्था बेयो गोख्रों जागोन। गाव दुब्लियाव आबाद मावनायखौ फानहैनो थाखाय दिनै मानसिफ्रा गोरलै जासिगोन। दा रांखान्थिया जौगागोन। गतिके लामा हान्था मेलाया सुबुं समाज जौगानायनि थाखाय बिराद गिदिर मोनसे बिबान दङ। बे दिनैहाय बे आइ पुवालि दालाङा दिनै बेखौ जोङो मावफुंनानै होसिगोन। आङो बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफोरनिसिम साबायखर बावदों जे जों बयनिबो नाजानायनि गेजेरजों नैबे आइ दैनि सायाव आइ पुवालियाव जोङो बे आइ पुवालि दालांखौ जों दिनै मोनबाय। आरो बे दालांनि मुंखौ सासे जोंनि आन्दलन खालामग्रा सासे बेक्तिनि नामै दिनै दोननाय जादों। बेखौ लानानै जों निस्सय बयबो गोजोननाय मोनगोन आरो फैबाय थानाय समावहाय खालि बे दालां बानायनायावल' थाबथानाय नङा। दिनैहाय जोंनि सापागुरिनिफ्राय खैलामैला जानानै मालिबिटा जानानै बे भुटानसिम थांगोन आरो नैबे दालाङाबो आइ पुवालि दालाङाबो जोंनि खैलामैला टाच जानानै आमगुरि आरो नैबे माने मा होनो बेखौ पाटाबारि, औगुरि बे गासैबो ओनसोलखौ टाच खालामनानै टुक्राझारजों लिंक जानानै बेबो भुटानथिं थांगोन। गासै ओनसोला दिनैहाय मोनसे मा होनो बेखौ जोंनि बङाइगावजों बा नेसनेल हाइवेजों कानेक्सन जानायाव खोब गोरलै जाबाय। गतिके बेहाय जोंना खुनु गोब्राब थासारि जों
मोननाय नङा बयबो जोंनि जौगानाय लामा फैबाय बेखौ नोजोर होदों जोंनि आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांनि दैदेननायाव जोंनि बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि ओनसोलाव हान्था मेलानि जेंना जानाय लोंनायनि जेंना दै लोंनायनि जेंना बे गासिबो जेंनाफ्रा फारसेनिफ्राय जोङो फारि फारि दिनै फोजोबनो नाजादों आरो बे जाफुंसारगासिनो दङ आरो फैबाय थानाय समाव जोंनि ओनसोलाव जों जिथु सान्थि मोनबाय जों गोजोन मोनबाय बे गोजोनखौनो जों गोजोर खालामनानै मोजां दैदेनगिरिनि गेजेरजों मोजां राजनितिनि गेजेरजों जोंनि ओनसोलाव जों फारफ्रोमबो बिथिङाव जौगानायनि खामानिखौ जों मावनांगोन दिनै सोलोंथाइ बिथिङाव दिनै दै लोंनायखौ जों थिग खालामनो हाबाय दिनै जोंनि आबाद बिथिङाव जों थिग खालामनो दिनै सानगासिनो दङ बे गासै सुबुं समाज जौगानायनि थाखाय मोनसे न'खरा सोलिनांगौनि थाखाय जायफोर बिथिंखौ जोंनो नांगौ बेखौ फारसेनिफ्राय जों सुफुंना होनो थाखाय बे सरकारा नाजाबाय थादों आरो फैबाय थानाय समाव आं मिजिंथियो जिहेथु सरकारा रायजोखौ अनदों रायजोफ्रा निस्सय जोंनि बे बिटिआर सरकारखौ अनगोन आरो इउपिपिएल हान्जाखौ अनगोन होननानै आं मिजिं दङ फारसे मोनसे दै दंबावो सार बेयाव लांखार दैयाव मोनसे दालांनि दरखार दङ बेनि प्रपजालाबो जागासिनो दङ चिरां जिल्लाखौ बिनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय जोंनाव एमपि सासे दङ एमएलए सासे दङ इएम सासे दङ एमसिएलए सानै दङ आरो बिजिनियाव सासे जोंहा मा होनो इएम दङ दा बेवहाय बे इएम एमसिएलए एमपि एमएलएफोर आरो जोंनि चिरांनि गार्जेन मिनिस्टारा जाबाय जोंनि इउजि ब्रह्म दा गतिके जोङो गासै बाथ्राफोरखौ साननानै दिनैहाय बबाव दालां नांगौ बबाव लामा नांगौ बे गासै बाथ्राफोरखौ लानानै दिनै जों खामानि मावगासिनो दङ आं मिजिं थिदों नैबे बोसोरसे बोसोरनैनि गेजेरावनो चिरां जिल्लायाव गोदान आरो मोनसे महर लागोन आरो मोनसे खोथा थांनाय बोसोरावहाय सारा बुस्थुनि बे दै मैलाखौहाय सार्भे खालामनो थांदोंमोन दा बे दै मैलानि माबाया बेसेबांसो माबानानै दं माबायदि भुटान गेलेमफुनिफ्राय जे दै मैला फैनाय बेखौ लानानै आङो एक्सटार्नेल एफेयार्स मिनिस्ट्रि आरो हम मिनिस्ट्रिजों टेकअप खालामदों बिथांमोना सार्भे खालामना डिसिनि गेजेरजों बेखौ मोनसे जिहेथु बेयो इन्ड' भुटान मोनसे रिलेसनशिपनि मोनसे बाथ्रा दङ थ' गतिके बे इन्ड' भुटान रिलेसनशिपा गाज्रि जायालासिनो बोरै बे जेंनाखौ सुस्रांनो हायो बिनि थाखाय डिसिनि गेजेरजों जों सार्भे खालामदों आरो बिनि जे प्रक्रिया बेयो सोलिबाय थादों दा गतिके जिहेथु मोनसे हादोरजों मोनसे हादोर जोंनि भारतजों आरो भुटान हादोरजों जिहेथु बेवहाय एसे गिदिर मोनसे जेंनाया दा दिनैहाय जोबनानै थांबाय होननानै जोङो बुंनो हाबाय मानोना थांनाय गोलाव बोसोर उदांस्रिनि उननिफ्रायनो जोंनि पाटाबारि जोंनि बरपाटार औगुरि नांगलभाङा बे ओनसोलनि रायजो राजाफोरजों बाखि माखासे ओनसोलजों जगाजगनि बेबस्थाया जोबोद गाज्रिमोन जोंहा बे ओनसोलनिफ्राय मोननै दैमा सोनाबहा आइ दैमा एबा बिमा दैमा आरो सानजाहा लांखार आरो नांगोल दैमा दङ बे दैमा मोननैया पाटाबारि बा जोंहा औगुरि नांगलभाङा ओनसोलनि रायजो राजाफोरनि हान्था मेलायाव बिराद मोनसे जेंना जानानै दं मानोना मेसेङाव औवानि टेम्परारि दालां होनाय जायो दैज्लां फैयोबा बेखौ बुखारलाङो आरो दैज्लाङाव बिसेस करि जोंहा सात्र सात्रि बा फरायसाफ्रा स्कुलाव थांनायाव बिराद माने खस्थ' जायोमोन बेमारिफोरखौ हस्पिटालाव लाबोनायाव खस्थ' जायोमोन आरो जोंहा बिसेस करि जायफ्रा प्रेगनेन्ट वमेन बिथांमोननि डेलिभारि टाइमनि थाखाय जोबोद मोनसे उसुबिदा जायोमोन दिनै बे उसुबिदाफोरनिफ्राय दिनै बे ओनसोला दिनै बारग'बाय बेनिफ्राय उदां जाबाय आरो दिनै लामा दालाङा जानाय लोगो लोगोनो बे ओनसोलनि रांखान्थि अबस्थायाबो निस्सय मोजां जासिगोन जोङो हास्थायदोंमोन बे दालांखौ आरो दिनै बे दालाङा दिनै जाफुंसारबाय दा बेनिखायनो जोंनि प्रमद बर' मानगोनां बिथाङा दिनैहाय बेयाव बेखेवफैदों प्रमद बर' बिथां सरकार आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनि आङो समाजनि सासे एमएलए जानानै साबायखर जासिगोन जे जों नाजाबाय थादोंमोन बे दालाङा थाबैनो जानांगौ आरो दिनै फैयै फैयै जोङो नैबे मुहुर्तआव बे दालांखौ दिनै बेखेवफैनाया जाबाय आरो जोंहा औगुरिनि जे बिथांमोननि जे गोसो गोरबोनि रंजानाय बे रंजानायजों आं बाहागो लाफाबाय बे दालांखौ दिनैहाय रायजो राजाफोरनि खावलायनाय रायजो राजाफोरनि लुबैनाय बायदि सासे बर' हारिनि बोगदाद सासे जोहोलाव मुंख्लं मानगोनां बिथां डि जाब्रांनि मुङाव बे दालांखौ दिनै एसे सिगां डिक्लेयार होनाय जाबाय बेनिखायनो दिनैनिफ्राय बे दालांनि मुंखौ जाब्रां मुङै मोनथिनाय जासिगोन